गासै नायगिरि नोंथांमोना नुनो हमदों मोनाबिलिनि 8:30 रिंगा जाबाय। थ' नैबे समाव ड्रागन बिबारा बारनो हमबाय आरोना, मोनाबिलि जानाय लोगो लोगोनो बारो बियो। नायदो बेसेबांबा समायना, बेनिखायनो बेखौ माखासे नाइट कुइनबो बुङो आरोना, नाइट कुइनबो बुङो बेखौ। बे बिराद समायना बिबार आरो बे समाव। सिगांनि भिडिअ आं नोंथांमोननो दिन्थिदोंमोन थमनानै थानाय बिबारनि नुथाय। दा बे मोनाबिलिनि 8:30 जानाय समाव आं नोंथांमोननो दिन्थिगासिनो। थ' बेबायदिनो बारसाजोब्बाय आरो बे मोनाबिलि समखिनियावनो। आरो गाबोन फुंबिलिनि सान ओंखारनाय लोगो लोगोनो बे बिबारा हारसिंनो माने लरहायलांगोन आरो। बेसेबांबा समायना नुखायो आरो दा बेयो फार्स्ट बारजेननाय नालाय, फार्स्ट एसेबां माने बिबार गैया, अब्लाबो बे स्टार्टिं बिराद जायगाया मोदोमदों आरो। नाथाय मोनसे प्रब्लेम आरोना, बे बिबारा हराव बारनायनि थाखाय बेवहाय बेमा बेरे सिखिरि बायदिया फैस्लाबनो मोना। ओमफ्राय नैबे मेल आरो फिमेल फार्टिलाइज जायैनि थाखायनो फिथाइनि साइजआ फिसा जायो आरो। बेखायनो जोङो माने साइन्टिफिक मेथडआव बेखौ हेन्ड परागेन खालामनांगौ जायो। बेखौ आं गाबोन दिन्थिगोन, गाबोन फुंनि समाव आं बानायगोन बेखौ। हेन्ड परागेनखौ माबायदि बानायो नोंथांमोना नुगोन। थ' बेखिनियानो आपडेट दिनैनि फार्स्ट बारजेननाय। माखासे मानि दंबावो, बै थिंजायफ्रावबो जागासिनो दङ। थ' उननि समाव माखासे बिबार बारोबा जायगाखौनो माने सोरगोफुरि बायदि मोनलाय लायो आरोना। थ' बेखिनियानो दिनैनि आपडेटआ। आरोबाव माखासे आपडेट बेबायदिनो आं दिन्थिलांबाय थागोन। थ' फार्स्ट सिजननि थाखाय नोंथांमोना नुजेनबाय। थ' उननि भिडिअ माखासेयाव आरो गोबां दिन्थिबावगोन। बै गोजानजोंबो दङ, थांस'जोबनो हायाखै, माने दंफांनि दालाइफोरा बिराद माबाजोब्बाय, जाहुवा जाबाय, बेनिखायनो बारलांनो एसे उसुबिदा जायो। आं माने बेखौ प्रुनिं खालामनाय जाथ'वाखै आरो उननि समफ्रावसो खालामगोन। बिथिंजायबो दङ बारनानै आरोबाव बै बिबारसे। थ' नोंथांमोना आपडेटखिनिखौ दिन्थिबाय, आरो उननि समाव माखासे मानि भिडिअ नोंथांमोना बे ड्रागन बागाननि फिथाइनि सोमोन्दै, बारनायनि सोमोन्दै माबायदि मोनो, बेसेबां दिनाव मोनो, बेखौ आं नोंथांमोननो उननि समाव दिन्थिलांबाय थागोन दे। थ' भिडिअ बेखिनियानोसै, दोनथ'नोसै। उननि समाव आपडेटखौ नोंथांमोननो मोजाङै होनो नाजाबाय थागोन। गोजोन्थों।